गुवाहाटि सुवालकुसिया नाम जादा नङा होमबा नैबे जायगायाव आं दायो माने दंफैयो आरोना दिनैनिफ्राय माने राज फुजा सुरु जागासिनो दं आरोखि माने हा राज फुजा स्टार्ट माने दिनैनिफ्राय फुरा सालु जासिगोन आरोना माने गाबोननिफ्रायथ' फुरा धुमधाम जागोन आरोखि फुजाया ओरैबायदि माने 12 दिनसो थाखायो दै 12 दिनसो थाखायो दा सोरगिदिं नै जेथिंबो थागोन नोंथांमोना माने फुरा ओरैजाय नै बेफोरो माने गाननाय जोमनाय जि माखासे ट्रेडिसनेल ड्रेसफोरखौ कार्बा मिसिं बर' दिउरि गासिबो मोनफ्रोमबो जाथिनि माबाखौ बेफोराव फानफैयो आरोना माने जायनो जि ड्रेस नांगौ जायनो जि ट्रेडिसनेल ड्रेस नांगौ बर'नि नांगौ ना मानि नांगौ बेयाव मोनजोबगोन आरोखि लांफैयोबा मिथिबाय माने गाबोननिफ्राय सुरु जागोन आरोना बेयाव राजमेला माने ओइथिंजाय जेथिंबो दखान दं बुहुद गिदिर जायो माने गिदिरथार माने एरिया दै राजमेला जाग्रा जायगाया माने गिदिरथार आरोना बुहुद गिदिर जायो आरोखि मिथिबाय माने सोरबाफोर खाथि खाला दंबा बेरायनो फैनो गोसोबा बेरायफैनो हागोन नायफैनो हागोन गाननाय जोमनाय गासिबो मोनजोबगोन সকলোৱে আহিব পাৰিব শুৱালকুছি গুৱাহাটী শুৱালকুছি এৰিয়াত যে ৰাজ পূজা চলি আছে মানে 12 দিনমান থাকিব হা কালিৰ পৰা পুৰা ষ্টাৰ্ট হ'ব আজিৰ পৰাই মানে অপেন হৈছে आरोखि दिनैनिफ्रायनो माने अपेन जाबायानो जायनो गासिबो गाननाय जोमनायनि गोजा आरो ओइथिंबो दंजोबो नै गासिबो गाननाय जोमनायनि फुरा हनै गाननाय जोमनायनि इयाव प्रग्राम सोलिगोन इयाव स्टेज प्रग्राम बानायगासिनो दं आरो इयाव जुबिन दानि माबा मोनसे खालामनांगौ इयाव फट' होनानै दोनदों दा नोंथांमोना सोरबाफोर फैनो गोसोब्ला फैनो हागोन बेयाव बर'नि बागुरुम्बा मोसानाय मानाय ख्रिस्टि मोसानाय लाना फैयो आरोना फैगोन माने बियो आसामनि जोंहा चिफ मिनिस्टार मामानिनो जायगाखा मिथिबाय ओरैजाय माने गाननाय जोमनाय गोजा आरो बिथिंनो नैयो माने बिनि गेट आरोखि बे गेट बानायदों बाहेरजों देखायनो मिथिबाय बाहेरजों नायनो हागोन नोंसोरो बहुत गिदिर जायो बैनिफ्रायनो बै साइडनिफ्रायनो ओरैजाय बानायो आरोखि बेयाव मोख्रायाबो अयथासारखा मोख्राबो दंसोयो गोजौआव ओइनै मोख्राया हनै एबाराव साफा दखान जाजोबगोन आरोना एरायलायनो जायगा गैयै जायो एकदम गोदान मानसिफ्रा सोरबाफोर जायगा मिथिया मा मिथियाबा फुरा गोमागोन आरोखि मिथिबाय फन कन्टेक्ट खालामलायखानांगोन जुगाजग खालामखालायनांगोन नङाबाथ' माने आन्दायलायगोन ओरैबायदि भिर जायो माने आथिं होनो जायगा गैयै जायो मोस्रोमफोर बायदिसो जाखायो मानेहाय फालो फालोनो बानायगासिनो दं जेथिंबो बानायगासिनो दं ब्रह्मपुत्र दैमा सेरावनो दै बियो ब्रह्मपुत्र दैया बैजोंनो दं आरोना नैबे आं दा देखायबाय थानाय बे लाइनथिंनो दङ बै वाल नुहुरदों ना बेखौ बारनानै बै दंफां गोसोम गोसोमा बेखौ बारबाथाय मोनबायबो आरोना बेयाव जाजोबगोन बैथिंबो माखासे हल थाजोबगोन आरो बेफोरावनो बे लांदां नुनाय सेस दखान जाजोबगोन फुरा दखान सोलिजोबो बेहाय मिथिबाय आं ओइथिं देखायबावो र' मेन राजनि माबायाव मा मा बहायनानै दोनदों मा मा साजायदों मा मानि मुरथि सुरथि दङ मा मानि मुसुखाफोर दङ नायनो हागोन नोंथांमोना मिथिबाय ना एयारपर्टनि खाथियावनो जायो आरोना बियो बे जायगाया गुवाहाटि एयारपर्टआ बेनि खाथियावनो जायो दखानफ्रा दिनैनिफ्रायनो जिरायबायानो माखासे ना बिथिं फुल जाजोबगोन आरो दै बेफोराव खालि थाया माने साफ्फायाव दखान जाजोबो
बैसां गोनांलाय न' बानायबावनोखाय गोजौ जिरायना थाग्रा माग्रा ओइ नै बिदिनो बानायगासिनो दं आरो मिथिबाय सिङाव देखायोना नोंसोरो मा मा दं मा मा गैया ओरैनिफ्राय थांनि आं हाब्रुसो दं नामा बेजों औ बेयाव जायो आरोना राज मेलाया मिथियोना बिराद गिदिर जायो हाब्रुसो दं नामालै जायगा हाब्रु दंलै जों थांजाया बे हाब्रु दं र' ओइ गिदिंलांसै आं बै फारसेजों खाथि खाला सोरबाफोर गुवाहाटियाव दङब्ला फैनो हागोन नायनोब्ला लोगो हमफैनो हागोन पुरा धुमधाम बानायगासिनो दङ दिनै कमप्लिट जाजोबनांगौना बेफोरो बे गेट जाहैबाय आरोखि बे गेट आं नैथिंनिफ्राय देखायलांसै नोंसोरनो नैखौ मा होनो नैयो मोजां मिथियाला नैखौबो मा होनोथाय नै मानि बेफोरो मुर्तिफ्रा आरो नैथिंबो दं आरोना एफालेयाव আছে এইটো কি সিংহ লায়ন এইফালে কিবা কিবি আছে আৰু এনেকৈ এইটো नाय बिथिं मिथिबाय नै हनुमाना बेयावबो हनुमानानो दङ ओइनै नैफोर हनुमाननि फिसाफोर नामा ना माथाय माथो रावबो कमेन्टबो खालामाब्रा कमेन्ट हरलाय कमेन्ट हर दे कमेन्ट ओरै सिरि केमेरा जानानै थाबाय थायोब्रा नायबाय थायो नै बे सियाल नामा सियाल जायगाखाय सियाल दोनदों खोमालै बेयाव बिराद सियाल दंना बे जायगायाव अयथासार दं सियालफ्रा राज फुजानि गाबोननिफ्राय फुरा भिर जासिगोन बेफोराव एकदम नायनो जायगाखौ मोनलाय नङा आरोखि बेखायनो दिनै एडभान्स नायफैखाबायलै आं मिथिबाय नै ओरैजाय उल्था खालामनानै दोनदों बेफोरखौ देखायथ'वाखै सोर दङ अबावबा मा दङ ओरैजायबो होजोबगोन दं বনাই আছে পুরা সাজাই আছে পেন্টিং কৰি আছে এইফালে চা এই দাদা এন্তে পেন্টিং কৰি আছে এই আছা মানে जोमैसायाव मानसि दं होननायनि आरोना आरो बिदि बानायगासिनो दं आरोखि साजायगासिनो दं ओइथिं मा दंबावो नायनो नाय हासा सोनानै दोनखाजोब्बाय नै सोर जाखो बिसोरबा मिथिला आरो सोरनि मुसुखा बेबा मुर्ति बेबा नै ओरैबो बेफोरखौ साजायनानै दोनखाजोब्बाय बिथिंबो पुरा पेन्टिं माबाखौ लागायना दोनखाजोब्बाय आरो दा ओइथिंजाय मा दङ नायलांबावनो हागोन हा सोनानै दोनखाजोब्बाय नै हा
ब्रह्मपुत्र दैमा सेरावनो दै नै बेफोरबा सोर सोरनि बैलाय मा बुस्थु बे मा जिबौ फाननाय थां माथां नै ओरैबो बिसोरलाय मा गोसोम गोसोमलै सावथाल आदिबासिफोर नामा बिसोरो मा आदसा नै ओरैजाय मोख्राफ्रा मोख्रा हनुमान ना मा होनो बे बोरैबा गुरलुब ओरै सिगांजों थाबायबोनांगौ खम खारगोनलै आं खारख'हायानो रखरा दा पेन्टिं फुरा साजायनानै दोनखाजोब्बाय आरोखि इथा बायदि जोमै थांबाथां नैयाव माबा मोनसे होनो हागौ बिसोरो मा होनो माबा मोनसे बुस्थु दोनगोन आरो बिसोर बेहाय माने ओरैजाय कारेन्ट कानेक्सन खालामनानै बिसोरो ओरैजाय थांलाय फैलाय माबा मोनसे दोननो हागौ आरोखि नै गोजौआव माबायदि बानायदों नै बानायगासिनो दङ दिनै कमप्लिट खालामजोबनांगौना बिसोरो बुस्थुखौ wah रावबो कमेन्ट खालामग्रा फैमारासै माथो दिनै गासिबो सिआइडि गोजा फैबाय माथो ना माब्रै कमेन्ट खालामोबा सिरमायब्रा नङा होमबा फैसा थाङोना ओमफ्राय कमेन्ट खालामबा एमबि खारो नङा होमबा एमबि खारो बेनो आरो सोरबाफोर जुदि खाथि खाला दंबा बेरायफैनोबा बेरायफैनो हागोन जाय हक नोंथांमोनहा रिसिभ खालामनायाव आं दं मा मा जायगा नायलांनो हागोन बाखि बे फुजानि अनगा दस्रा जायगाफोर नायथिंनो गोसो दंब्ला नायथिंलांफैनो हागोन जेराव मेराव मिथिबाय ना फैबा फैनो हागोन बहुद गिदिर जायोलै फुरा माने बेफोराव एरायलायनो जायगा गैयि जायो आरोना बेफोरावहाय मेलाया बै साइडजों जायो बैथिंजाय बानायगासिनो दं र' नायनो ओइ फसंना दोनखाबाय आं खेबसेल' गाखोफेरदोंलै मेलायावबो मेला ना मा होनोथाय ना मा बे गोजौ गिदिंग्राया सोरखिथां माथाङा बेलथायलाबायोबो ना बेखायनो गिनाय मोनोलां दखानफ्रा नै फुरा बिराद गिदिर आरो बैथिंथ' थिं खोबथेजोब्बाय ओरै थांसै र' ओरैनो थांसै आं ओइ नै मा होनो बेखौ बे बेलथायग्राखौ थरा बैलाय मा थराब्रा बेलाय नैयाव ट्रेननि जागोनदां ना मा बेयाव ट्रेननि जानो हानाय ओइ दैबो जेब जेब दंलायो बिथिंजाय अखा हादोंमोन ना हालासो अखा हानानै गैखाला सेस मोजां जाखालायो बेयाव ट्रेननि जानो हागौ बैयाव ओइ मा गारि होनो बेखौ उल्थांलाय फाल्थांलाया ओरैबा ओरै खफ्रि नैबे खफ्रि जाहैबाय आरोखि ओमफ्राय नै
आसोला बे फाग्ला बेबो खम फाग्ला ओरैबा ओरै फिथिंलाबायना होयो बेथ' बे दा बुंखासै आरो बैथिं दङ र' नै नैबेबो कफ्रि बायदियानो ओरै बोरैबा बोरैबा बेलथायलाबायनानै फिदिंना होग्राया बे जाहैबाय आरोना मिथिबाय नैबे टिकेट काउन्टार जाहैबाय अनलि 6 राउन्डनो सयबार माबागोन आरोखि बुकिं ओरैजाय रुगी खाली पूरा शुरू हबो किते 5 तारिख पूरा है হয় নেকি অঁ পৰহি পৰা হ'ব তেতিয়াহ'লে অঁ অঁ 5 तारिख 5 तारिखनिफ्रायसो सोलिगोन होनना मिथिबाय ना 5 तारिखनिफ्राय होमबा गाबोन सानसे दंबावो मिथिबाय भिर जाखायोलै बिमाबो आइया नैयाव ट्रेननि ओरै नै साइथिं आइजों होदों ओरै जाहैबाय स्टेसन जाहैबाय प्लेटफर्म मिथिबाय ना